थांनाय 23 to 24 नभेम्बर सालाव जलाइबारि ब्लक आबांसरा एडिसि भिलेज थागरसरा एमएलए पारा स्कुल ग्राउन्डआव त्रिपुरा स्रोंनाय बोथोरनि गै सिलभार जुबली फ्रेसार्स मिट 2024 पान्दा खालायजाबोनि आरो 23 नभेम्बरनि पुइला पान्दाव मिनिस्टार शुक्लाचरण नवातियानो नारवाय अक्रांगै बुमुं तंबनि फियाबा आजागाव मिनिस्टार शुक्लाचरण नवातियानो नरै एलओपी जितेन्द्र चौधरी त्रिपुरानो आसु रिजाखा अबहायकिनो मिनिस्टार शुक्लाचरण नवातिनि जागाव एबा बिनि थायो एलओपी जितेन्द्र चौधरी नो रिंगै आसुक्रमा बागै मंत्री शुक्लाचरण नवातिया बोलाचिमुं मानै सिरिंसिरिनो आपान्दानि अंखलि थांगा सतायख्लायो आ त्रिपुरा रुंस्रुंनाय पुतु सिलभार जुबली अबकाशा दफा हदानि बागै बाहायके 23 नभेम्बर सालो इनभाइट मिनिस्टार शुक्लाचरण नवातिनि मुं तंगमानि आरोबा बाहायके एलओपी जितेन्द्र चौधरी 24 नभेम्बर सालो मुं तंगमानि आरो मिनिस्टारनि जागाव फाइ बाहायके आसुक रेखा अबनति सोशल वर्करनि कक्तुमा थुमनाय रगनो रिंगै साका टीसीबीनि सिलभार जुबलीव अब बाहायके टीसीबीनि सिलभार जुबलीव अब हायके मिनिस्टार शुक्लाचरण नवातियानो लाजिमं खायबनि आबनो सालबानि बिसिंगनो मिनिस्टारनो नाकारमं सानिया के त्रिपुरा स्रोंनाय पुथु सेंट्रल कमिटी रक हायाकेबा टीसीबीनि सिलभार जुबलीव अब हायके मिनिस्टार शुक्लाचरण नवातियानो लाजिमं खायबनि आबनो 5 दिननि बिसिंगनो मिनिस्टारनो नाकारमं मासानाय त्रिपुरा स्रोंनाय पुथु सेंट्रल कमिटी रक हायाके मामला खायजाकसिनाय टीसीबी सेंट्रल कमिटीनि शाखाव बेलाय बेलाय हामबाय दिनै मीडिया प्रेस मीडिया इलेक्ट्रनिक मीडिया থেকে শুরু খালায়ে दिनै जे जोंनि 38 जुलाइबारि विधानसभा बिसिङाव थांनाय 23 तारिख 11 मार्च 2024 इ तारिखआव जोंनि একটা जुलाइबारि अंतर्गत आबांसरा एमएलए पारा दार थागुतसरा हायर सेकेंडारी स्कूल ग्राउंड मात दार जे जुबलाय त्रिपुरा सोलोंनाय बोथोर फुनाय जे एकटा जोंनि बुकुंबारानि जे एकटा सेंट्रल कमिटी उद्योग लाय स्टेट लेवल 2025 बছर अंगमानि सि उपलक्षे बंनि जे सेंट्रल कमिटी से सेंट्रल कमिटी उद्योग लाई 2 दिन जापि मेला अहा सि मेला दार जोंनि चीफ गेस्ट हिसाबै 23 तारिख जोंनि चीफ गेस्ट हिसाबै दङ जोंनि जुलाइबारि विधानसभानि विधायक तथा त्रिपुरा सरकारनि माननीय मंत्री श्री शुक्लाचरण नवातिया बनो चीफ गेस्ट खालायमानि परे 23 तारिख थाहा 23 तारिख थामानि परे सिदो नुहा जे जोंनि कैबिनेट मिनिस्टार नो जों शिड्यूल दङ जोंनि दार शिड्यूल दङ शिड्यूल नुइ दङ 23 तारिख दार सोर सोर दं जोंनि शिड्यूल आं ननो नुइ दङ ताब नायदि गाम खालाय जोंनि शिड्यूल बाराय रकम सि शिड्यूल अनुसारे ओभारटेक खालायै सिदो नुहा बिरोधी दलनि नेता जितेन्द्र चौधरी फायै सिदो सफायजा गामहा फाया किन्तु परवर्ती दिना नुहा जे आं जे खानामानि आं जे नुमानि आं निजे खुद दङ सिरो जोंनि कैबिनेट मिनिस्टार बाय बाहा तामा नुहा सिरो जोंनि चीफ गेस्ट हिसाबै जोंनि शुक्लाचरण नवातिया दङ बनो स्टेट दरकारिया बागा जितेन्द्र चौधरीनो स्टेट दरकारि जोंहा बहायबो तामा जोंलाय माहा बुजियाबो एकटा जोंनि त्रिपुरानि जुदि अमित होनालाय जोंनि मिनिस्टार शुक्लाचरण त्रिपुरा बोले तामानि काटिया हाबो आं बनो सानि नायो जोंनि मिनिस्टार शुक्लाचरण नवातियानो जे अपमान खालायमानि 5 दिननि बिसिङाव जुदि प्रेस मिट खालायै जे सेंट्रल कमिटी त्रिपुरा जुबलाय बोथोर जुदि माप नाजिया होलाय जों खुद मानहानि केस खालायनाय त्रिपुरा सेंट्रल कमिटी जे सिबंनि जे जुबलाय बोथोर बंनि मै जों केस खालायनाय नायदि जों पयलानिसिनि खानाय दङ सिरो कुनु पलिटिकल लिडार करै होनाय किन्तु नुहा जे सिरो पलिटिकल से चलै दंखा जितेन्द्र चौधरीनो कारखा जसबिनो कारखा किन्तु जोंनि कैबिनेट मिनिस्टारनो तामानि कारिया हाबा कैबिनेट मनसे खरं नै जोंनि कैबिनेट मिनिस्टार शुक्लाचरण नवातिया दङ जोंनि जुलाइबारि आदि ब्लकनि चेयारमेन दङ
জলাইবাড়ি পঞ্চায়েত সমিতিনি চেয়ারম্যান আলাই যিনি জলাইবাড়ি বিউসি ভাইস চেয়ারম্যান যিনি বিভিন্ন যিনি এমডিসি পদ্মলোচন বংनो तामानि माखायाबो तामा रखमबो बग्र जोंनो साखा जे जोंनो इदो कुनु पलिटिकल करै जों नुइतोङा सिरो पलिटिकल चलै दंखा सि कारणे जों 5 दिन समय रोखा बंनो 5 दिननि बिसिङाव बक प्रेस मिट खालाय सिनि कैबिनेट मिनिस्टारनो खमा नाजियालाय जों मानहानि केस खालायनाय আচ্ছা ব্লক হইতে তামো তামো মেলাও সাহায্য ফ্লাইট আছে মুখাতি সামসা সরকারি দিতে বলছো বাজার তামো তামো সাহায্য ফ্লাইট নরক্ষণা কথা এই তো ব্লক হইতে সিনি मिनिस्टार अनेक सहयोगिता खालायखा लाइन डिपार्टमेंट आसुखा अल लाइन डिपार्टमेंट आसुखा आसुक माने परे जुलाइबारी ब्लकनि हइते गेट 3टा गेट पिडब्लिउ नि हइते स्टल स्टेट आबदिनि हइते जे डेकोरेटर विभिन्न जेमन फुड डिपार्टमेंट नि हइते माइरं 10 कुइन्टेल लेखा मेला साहाय्य खालायखा किन्तु परवर्ती जिनि मिनिस्टारनो बक सन्मान रदिया अपमान खालाय रेखा जों बिनि बाय तिनि प्रेस मिट खालायखा आनो साका जे दफानि प्रग्राम होनो किन्तु सिरो नुखा राजनीति प्रग्राम राजनीति से चले तंखा सिरो आं नुइतोङा आंबो निजे खुद दङ सिरो तामानै साखाबाव अपोजिशन लिडार जितेन चौधरी स्टेट दरकानि होनदों बोथ आरायतो जतबो खाना जा आरायतो अंगे बेलेबो सिरो जों नुइतोङबो जिनि खुद निजे जिनि मिनिस्टार कैबिनेट मिनिस्टार दङ जिनि विधानसभा दार बोनो तावनि बक एकदम सन्मान दिया असमान भाबे जों सिरोनि अखायमा फायका बो तामा कारण निश्चय बंनि सिरो दङ बक प्लेन माफिक खालायो जिनि मिनिस्टारनो अपमान बा जाने खालायनि बाय बक व्यवस्था जनो ए शिड्यूल ताय तंखाबो शिड्यूलनि मते कोनो सिस्टेम करे बंनि इ शिड्यूलनि मते जुति बक प्रोग्राम चलायनि अंके तानि बक प्रोग्राम लारखा आं बिनि प्रश्न खालायनाय जे दिनि जे त्रिपुरा सुबलाय बुथुमनि जे सेन्ट्रेल कमिटि दंनाय दंनो छात्र दंनो बक जुति प्रोग्रामनो चलायनि अंकालाय बक तामानि लाखा जिनि मिनिस्टारनो तामानि चीफ गेस्ट हिसाबै लाखा परवर्ती देरफा लामानो जिरो जे नुइतंखा नंबो नुइतोङानो ए 24 तारिख इरो नाइदि 24 तारिख ए 24 तारिख इरो सुजाखौ चीफ गेस्ट हिसाबै फाइना जितेन चौधरी बो तामानि 23 तारिख दर फाइतंखा ए 23 तारिख दर निश्चय बंनि एकटा प्लेन माफिक खालाय सिनि मिनिस्टारनो अपमान खालायनि बागै बक एकटा षड़यंत्र खालाय तंखा सिरो बिनि बागै जों तिनि जुति बक 5 दिननि बिसिङाव जुति बक प्रेस मिट खालाय खमा खाना दियालाय जों मानहानि केस खालायनाय जों बेलायखे हामबाय जतनो फुं गाहाम ससियेल मीडिया प्रिंट मीडिया इलेक्ट्रनिक मीडिया ब्रगनि बिसिंखै जुदि साया तंखाय नागारसारनाय सामारि तंखाय जथेष्ट नरक नुगनाय आनी कयमुंखा हाइसे जिनि 1999 नि থেকে তিনি 2024 টোটালি 25 বছর সিলভার জুবলি বড় 25তম आ प्रग्रामनो खालायै हायो त्रिपुरा सोलोंनाय बुथुम गांगाय कक अबसे रटोजों जथेष्ट शिड्यूल नुखा 23 तारिख गांगाय जिनि जुलाइबारी विधानसभानि विधायक तथा राज्य सरकारनि मिनिस्टार शुक्लाचरण नुवाटिया एमडीसी पद्मलोचन त्रिपुरा एरपरे विभिन्न लाइन डिपार्टमेंट बीडीओ हयते शुरू खालायै समिति चेयरमैन बीसी वाइस चेयरमैन बीएससी चेयरमैन एसडीएम बरक टोटेल दं जेटा शिड्यूल जेटा नुमानि 23 तारिखनि शिड्यूल 24 तारिखनि शिड्यूल ओंखारखाय जोंनि बिरोधी दलनि नेता एबो जितेन चौधरी सं एक्स एमएलए जसबी त्रिपुरा बरक विभाग तकबाय देवेंद्र सं जाक किन्तु और साथाय खालायमोनखा हायसे कायसानो जुदि वो शिड्यूल सनामजा ओंखारखाय नों 23 तारिख शिड्यूल सनामखा 23 तारिख जुदि शिड्यूल सनामखांखाय नों
ताबु मिनिस्टार और तो पार्टी नि कुनु अबकरै और तो जस्ट जे गभर्नमेंट दायित्व सरकारी दायित्व तंनाय प्रशासन चालकनाय आबर रखसिर थांनाय और राष्ट्रपतिनि प्लेटफर्म या अमखाय जस्ट कायसा मबो तांखौ कायसा मथानि प्लेटफर्म गेरिंखा आरो नुखा चिनि मिनिस्टार अनारेबल मिनिस्टार शुक्लाचरण नोवाटियानो रिंखा आरो त्रिपुरा हिसाबै एमडीसी पद्मलोचन त्रिपुरानो रिंखा आरो तिनि डीएम एसडीएम एपरे समिति चेयरमैन वाइस चेयरमैन ब्लॉक बीएससी चेयरमैन वाइस चेयरमैन ब्रौनो रिंखा इदिङै नाय नुखारो ते खरकसा विरोधी पार्टी नि नेता जितेन चौधरी होननाय बनो आदिनो स्टेज आसुग्रोखा किन्तु नों जुदि वो अमहाय खलायनाय हेंखांखाय तारिंदि नों नेक्स्ट दिन रिंदि बरंनो नों इरिङै बरंनो स्टेज आसुग्रिया बरंनो मान सन्मान खलायमानि अमो तो बिराट कायसा वानसुगनानि को नेक्स्ट टाइम जों तेसिं आनिसलाय सिगां सानाय साखा जोंनि समन्जय त्रिपुरा 5 दिन समय रेखा 5 दिन बिसिङो आं र जत बरंनो सायाबो साना थांला बा गाहामबो साना थांला एक्चुअली जे आरो प्रोग्राम चालकनाय जेटा त्रिपुरा सोलोंनाय बुथबनि जेटा प्रेसिडेंट सेक्रेटारि सेंट्रल कमिटिनि जेटा दंनाय बरक दाक्ति जिनिसनो बरक माप नायना हंथु दानि माले मिनिस्टार खरकसा त्रिपुरा सरकारनि मिनिस्टार बो दङो बिनि लगे टोटेल लाइन डिपार्टमेंट दङ एसडीएम दङ बीडीओ दङ तेनिनि समिति चेयरमैन दङ समिति वाइस चेयरमैन दङ बीएससी चेयरमैन दङ बीयूसी वाइस चेयरमैन दङ एमडीसी दङ बरंनि थानि मिनिस्टार कायसा अपमान लासिमा सिंजाबो निमंत्रण रैसि नों शिड्यूल सोनामै पेकिंग खालाय खामो पेकिंग खालाय नों बनो याफारै निमंत्रण रगै नों बनो सियादा आसुग्रिया ते कैसाना नेक्स्ट टाइम नि बरंनो नों सियादा आसुग्रि रौ अबतामो साइरेका नों विरोधी दलनि नेता जितेन चौधरी स्टेज साया फाय बिनि आसुग फैना नों थुं अब हायाबलै और तो राजनीतिनि कुनु प्रश्न सिकरै एबारो खूब लासिमा सिंसा मान सम्माननि बेलायके कैसा शुद्ध त्रिपुरा सुइनाय रंनि बागै लासिमा सिंसा त्रिपुरा सुइनाय रंनि बागै कैसा माने तम होनाय गुद्दि होनाय ना बेट होनाय इबाहाय बेलाय लासिमा सिंसामो दङ र तिनि नों सुक्ला मिनिस्टार साइजो अंगला कुनु अंगला खामु तेबो दङ र बर कोंमा लाइन डिपार्टमेन्टनि बर आ बरं नसि नों आ बरंनि गुसका नों माप मासाना हायसि 5 दिननि बिसिङो नों ससियेल मीडिया थ्रु तेगा सान्दी प्रिंट मीडिया तेगा सान्दी सिनि कुनु आपत्ति करी माप मासानाय नों यथेष्ट माप सानियांखाय निनि बाय बौनाय मानहानि केसिंनाय आंरो कयनाय जेरो प्रोग्राम 25 बोसोर जेटा सिल्वर जुबली खलायनाय जेटा स्रोंनाय त्रिपुरा स्रोंनाय बुथबनि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन सेंट्रल कमिटिनि प्रेसिडेंट सेक्रेटारि ब्रह्म थानि आं कयनाय विशेष खलाय हामबाय बेलाखे हामबाय सिनि ससियेल मीडिया आरो फाइ मानजा फाइनाय रंनो आनि लगे जे सिनि ससियेल वर्कार दंनोबा आं हामबाय रो दिनै बेलाय तानला खादु माने तामनिलाय थानाय 23 तारिखनि सिनि 24 तारिखरा सिनि आबंसरा जुलाइबारि आन्नार आबंसरा विलेज खोब तंथथ खलायै होम दुदुम खलायै एकटा त्रिपुरा सोलोंनाय बोथोर होनाय सिनि त्रिपुरा सुइनाय कमिटि दिनै एकटा प्रोग्राम खातम थै दं माने जे ओ प्रोग्राम नो सक्सेस खालायनि नै जोंबो जों जथेस्थ हेल्प खालाया
जों भिलेजनि आवै लास्ट थाङै कसा प्रग्राम शुरू द्रियो खोब नायथय तंमानि जरा ओरै एकटा खोब घटना जेमे नंखा तानिलाय सिनि अनारेबल मिनिस्टार शुक्लाचरण नवाटिया 23 तारिख चीफ गेस्ट तंमानि ओ जागा थाङै जिनि एक्स मन्त्री हन्थाय जितेन्द्र चौधरी बो थाङै सगैखा अर ओ जागा सिनि रों सोलोंनाय बुथुमनि जे सेन्ट्रेल कमिटि रक बरंनि जे प्रोग्राम न सालामनि कोसा मिस्टेक थाइखा ब्रक ओबनि बागै आं सा बेलायखे सिनि मिनिस्टार न लासिमा सोंसाखलायखा अब सिनि बेबाग त्रिपुरा सुफिनाय रंनि बागै खो लासिमा सोंसासे आं तिनि जतनि थाने आं इ करम कासारानि मुसुव तामिलनाय सिरो नायबा जे एकटा सिनि बरकनि कम्युनिटिनि एकटा प्रोग्राम खुंनाय तो सिरो नु पॉलिटिकल नै साजाक दङ अरो सिरो पॉलिटिकल नि से करक संसा जागै तंखा दिनै सिनि सारा त्रिपुरा राज्यनि स्टुडेन्ट रकनि द्र सिजिटेन बाबु तामा करकासारानि नायखां सामिया जिनि समस्त आं जे स्टुडेन्ट रकनो सानाय जे कलेज स्टुडेन्ट रकनो अबतै हाय रों सोलोंनाय बुधब अबवाय नायथक जागिया दिनै आं कयो आगामी दिन द्रियो जोंबो साइज सहयोगिता दंनाय आरो तामिलनाय आं करकासारानाय मुसो अल सारा त्रिपुरा राज्यनि जे एज ए 1999 दै दाबखलाय 25 बार एकटा सिलभार जुबली आङो सिनि ब्लेज र रों सोलोंनाय बुथुमनि किन्तु इ रों सोलोंनाय बुथुमनो दाबो राजनीति बाय दल जाय तंखा जे नुक माने ओ खालि 23 तारिखनि घटना सिरो पॉलिटिकल लीडर न से तिनी मंच तिसागै पॉलिटिकल नि जे कररंनो स्टूडेंट नि थानि बक साय दंहा अबो किसिनि स्टूडेंट नि भविष्यत फ्यूचर सनाम जांनाय बकबाय अबोना आं खो सेलेमा सोंसां जाओ फाइनाय दिनद्रियो आं जत स्टूडेंट नि थानि आं कासारानि मुसो आनि खंनो अब कुनु पॉलिटिकल लीडर रंनो रों सोलोंनाय बुथुमनो ता तुबुनि तांथों आगामी दिनद्रियो जिनि उच्च स्तर गोबां मा साख्रि खायनाय दङ सिनि त्रिपुरा सुनायबो जिनि डाक्टर फरायजाक दङ इन्जिनियार फरायजाक दङ बरकसे साय माननाय जिनि स्टुडेन्ट नि द्र थांगनि बक्से स्टुडेन्ट नो बक्से शिक्षा रमनाय स्कुल लाइफ द्रियो तामा कस्तंखा कॉलेज लाइफ द्र तामा कस्तंखा ताबक साख्रि जीवन द्र तामा कस्त खलायखा बरकनि थानि जों सोलोंनाय सोंथाय माननाय जों स्टुडेन्ट नि आगामी दिन द्र ओ बररंनो से मंच द्र जागार दी शेयर दी पॉलिटिकल लीडर हमनो तैखाले तो ओबो मासांगिया दिनै अबनि बाय जों जे जिनि शुक्लाचरण जों इनभाइट खालायजानि बाय ओबनो जों दुखु नांमाने ओबो करंगे ता खालायदि शुक्लाचरण इनभाइट ता खालायदि इनभाइट खालायनो तामनि लासिमा संसा खालायगा बिलाय खा दुखमानि करक ए मान हानिनि सम्पूर्ण मनो आसुग्लायै बिचार व्यवस्था खालायनि अंथों रों सोलोंना बुथुमनि जे कमिटि रंना आं कयो आसुनो सागै आं खुलुमो याफारे आनि करमनो ओरनो आं मसखा जुदा-जुदा बेमार manjagai hamimaya अंगि तंखा हायदा तावाना सिदि kaham kaham shak nanyarok bai naikoljak tei dulja clinic tabuk nini ani jotoni ganawono grengshauno kaham shakduk mangduk najagai mano najagai bitongo mohanam mediclinic and diagnostic center oro khunju
bukung tei totorani bemuk nanya kereng tongo MS ENT specialist head and neck surgeon Dr. Rakesh Tripura bonokari butongo obstetrician and gynecologist chest medicine general surgeon child specialist consultant neuro psychiatrist aksong Dr. Shaknaima Kari of Clinico Ketal Jurani Ketal Machine Drug by Shak Najagi Tongo Te Test Robo Klajago Romdi Blood Test Ultrasonography ECG Holter EEG Echocardiography Digital X-ray Pathology Pharmacy PFT Akoro Haike Asikta Lersidi Faidi Mohanam Mediclinic and Diagnostic Center Nikuma Agartala Old Kalibari Road Kodamtola Krishnanagar Kogdok 93-628-24100 Tikisa Kogdok number 857-582-7871